मुसलपुर कलेज मुसलपुर फरायसालिमाया फैयै फैयै 33थि फरायसालि सप्ताजों लोगोसे जायख्लं फेस्टिभेल 2.0 जोङो बेयाव खुंनो जोङो मोनदों बा जों खुंनो लानाय जादों। बेखौ जोङो सानबानि हाबाफारिजों जों खुंनो लादों। बे जाहैबाय 27 एप्रिलनिफ्राय लानानै 1 मेसिम। दा जोङो कलेज उइकजों लोगोसे जोङो बे कलेज उइकजोंनो माखासे प्रग्राम माखासे माने गोदान गोदान प्रग्रामफोरखौ जों दाजाबदेरनानैहाय जों बे जायख्लं फेस्टिभेलखौ जों खुंनो लानाय जादों। जाय फेस्टिभेलावनोखि कलेज उइकनि अनगायैबो माखासे दाजाबदेरनाय माखासे प्रग्रामफोर बेयाव थादेरबावगोन। जाय प्रग्रामफोरानोखि जोंनि फरायसाफोरखौ जोंनि समाजखौ जोंनि ओनसोलनि गोरों गोरा सुबुंफोरखौ जोंजों लोगोसे सोमोन्दो लाखिनायाव बा समाजखौ बा कलेजखौ जौगाखांनायाव जाहाथे हेफाजाब होनो हायो। दा बेनि थाखाय जों बे जायख्लं फेस्टिभेलखौ जों खुंनाय जादों। दा जोङो बे जायख्लं फेस्टिभेलखौ जोङो थांनाय बोसोरनिफ्राय खुंनाय जादोंमोन। देग्लाय बेयो 2थि बोसोर आरो कलेज उइक हिसाबै बेयो 33थि बोसोर। दा बे जायख्लं फेस्टिभेलाव जोङो कलेज उइकनि जिखिनि जोंनि स्पर्ट्स कालचार बा लिटारेचार बे गासिबो थाखाजोबगोन आरो जोंनि थांखिया जाहैबाय जोंनि फरायसाफोरनि जिखिनि टेलेन्ट बे टेलेन्टफोरखौ जोङो बोखांबोनाय बिसोरखौ स्कप होनाय जाहाथे बिसोरो इयुनाव गावनि टेलेन्टखौ लानानै माबा नङा माबा मोनसे खालामहैनो हायो। गिबि जोंनि थांखिया आरो बेजों लोगोसे जोङो बे देग्लायनि बे जायख्लं फेस्टिभेलाव मोननै मोनथामसो आयदा जोङो लादेरबावनाय जादों। बे आयदायानो जाहैबाय जोंहा ट्रेडिशनेल फुड फेस्टिभेल दङ। बे थांनाय बोसोरबो दङमोन आरो देग्लायबो जागोन बियो आरो बेजों लोगोसे जोङो आरो मोनसे आयदा लादेरबावदों। बे जाहैबाय एलुमनि मिट बारग' फरायसाफोरनि जथुमनाय। बे जथुमनायखौबो जोङो गाबोन एबा 28 खालाराव एप्रिलाव जोङो 3 बाजियाव लानाय जादों। आं खावलायगोन जे जोंनिफ्राय जेसेबांखिनि बारग' फरायसाफोर दङ बिथांमोना फैनानै जाहाथे जोंखौ हेफाजाब होफैयो जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो। बेनि थाखाय आङो खावलायगोन। जों बेयाव सावरायगोन जे मुसलपुर कलेजनि मुसलपुर फरायसालिमानि थांनाय जारिमिन आरो फैबाय थानाय जोंनि थांखि। जों मा खालामोबा जोंनि मुसलपुर फरायसालिमा बा मुसलपुर ओनसोलखौ जों जौगाहोनो हायो। बे गासिबो खोथाफोरखौनो जोङो कनस्ट्राक्टिभलि रायलायनो होननानै बे बिथिंखौ जों खुंनाय जादों। आरो बेनि अनगायैबो जोङो मोनसे हाबाफारि जों बावहाय लाबावनाय जादों। बे जाहैबाय इन्टेलेक्सुवेल मिट। बेखौ जोङो 29 खालार खालि 3 बाजियाव लानाय जादों। बे 3 बाजियाव लानाय जि इन्टेलेक्सुवेल मिट बेयाव जोङो स्पेसियेलि मुसलपुर ओनसोलनि जेसेबांखिनि गोरों गोरा सुबुंफोर दङ जों बिथांमोनखौ जोङो लिंहरदों। बिथांमोना फैगोन। नंथ्राबाबो जोंनिया 80निफ्राय 100सो जोंहा इन्टेलेक्सुवेल बिथांमोना जोंनाव सफैगोन आरो जोङो सावरायगोन बेवहाय जे मुसलपुर ओनसोलनि बाक्सा जिल्लानि बा जोंनि ओनसोलनि सोलोंथाइ बिथिं एलपि स्कुलनिफ्राय लानानै हायार इडुकेसनसिम टेक्निकेल इडुकेसनसिम जेसेबां हायो जोंनि ओनसोलाव जोंनि फरायसाफोरखौ जों माबायदिहाय दावगाहोनो हायो, जोंनि ओनसोलखौ सोलोंथाइ बिथिङाव जों माबोरै जौगाहोनो हायो, मोनसे अबस्थायाव जों माबोरैहाय लाना फैनो हायो, बे गासिबो खोथाखौ जोङो बे इन्टेलेक्सुवेलाव सावरायगोन। जोंनि सफैनाय इन्टेलेक्सुवेल बिथांमोना जोंखौ परामर्श होगोन। बिथांमोननि परामर्श बायदिहाय जों फैबाय थानाय समाव जोंनि खामानिफोरखौ मावलांबाय थागोन होननानै जों आसा खालामदों। आरो लोगोसे जों देग्लाय मुसलपुर फरायसालिमाया जोङो आरोबाव मोनसे थांखि लादों। बे जाहैबाय मुसलपुर कलेज एक्सिलेन्ट एवार्ड 2026। गिबियाव जोङो थांनाय बोसोराव जोङो सासे व्यक्तिनो जोङो होनो हादोंमोन बेखौ। नाथाय एइबार जोङो 7 गुबैयै जोङो 9 बिथिङाव जोङो बेखौ लादों। बे जाहैबाय जोंहा लिटारेचाराव दङ, स्पर्ट्सआव दं, कालचाराव दं, एग्रिकालचाराव दं आरो बिजनेसाव दङ। बे 9 बिथिङाव जोङो बे जोंनि फरायसाफोर नङा, मुसलपुरनि ओनसोलनि ग्रेटार मुसलपुर ओनसोलनिफ्राय जोङो बासिख'नानै जोङो दिहुननाय जादों। जाय बिथांमोना एग्रिकालचाराव खोब मोजां खामानि मावदों, जाय बिथांमोना बिजनेसाव खोब मोजां खामानि मावदों, जाय बिथांमोना थुनलाइयाव खोब मोजां खामानि मावदों, बेबायदि बिथांमोनखौ जों 7 अलरेडि जों बासिबाय आरो बिथांमोननि नामखौ जोङो दसे उनाव डिक्लेयार होनाय जासिगोन। आरो बिथांमोननो जों एइबार गिबि खेबनि थाखाय जोङो मुसलपुर कलेज एक्सिलेन्ट एवार्डखौ जों होनो थांगासिनो दङ। आरो बेनि अनगायैबो जोंहा माखासे आरो एवार्ड दंबावो। जेरै हमनानै लाबाय जोंहा जोंनिनो फरायसालिमानि फोरोंगिरिफोरा माखासे एचिभमेन्ट, जेरै जोंनि सासे फोरोंगिरि एलबार्ट बर' बिथाङा थांनाय आसाम गौरब जुब गौरब बान्थाखौ मोननो हादों। बिथांखौ जोङो फेलिसियेट खालामगोन। लोगोसे 3 फोरोंगिरिया जोंहा PhD मोननो हाबाय थांनाय बोसोराव, बिथांमोनखौबो जों फेलिसियेट खालामगोन। बेजों लोगोसे जोंनि फरायसाफोरनि
माखासे एचिभमेन्ट दङ जोंनि फरायसाफोरा उशु टाइगान्डु बा काराटे जेसेबांखिनि गेलेग्राफोर दङ बिथांमोना नेशनेल लेभेल स्टेट लेभेल इन्टारनेशनेल लेभेल बेवहाय माखासे बिथांमोना मेडेल मोननो हानाय जोंहा दङ जोंनि फरायसा खमैबो जोंहा 15 जनसो फरायसाफ्रा नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव मेडेल मोननो हादों जा बिथांमोनखौबो जोंनि फरायसाफोरखौबो जों बे जायख्लं फेस्टिभेलनि गेजेरजों जोबखालि एबा 1 मे खालि जोङो गेवलां मेल दङ बे गेवलां मेलाव जों बिथांमोनखौबो बरायनाय जागोन आरो बे गेवलां मेलाव जोङो गाहाय आलासि महरै लिंहरदों दुलाराय जोंहा बर' साहित्य सभानि बर' थुनलाइ आफादनि बारग' गाहाय लेङाइ आफादगिरि जाहा सीताराम बसुमतारी बिथाङा जोंनो खोथा होखाबाय आरो लोगोसे जोंहा एपइन्टेड स्पिकार एबा थांखि जानाय बुंथिगिरि महरै जोंहा नुजाफैनो हागोन गुवाहाटी इउनिभार्सिटिनि बर' बिफाननि लेङाइ बिबुंगोरा डक्टर इस्माइल हुसैन सार बिथाङा एपइन्टेड स्पिकार हिसाबै जोंनि गेवलां मेलाव नुजाथिफैगोन आरो आं आसा खालामगोन गेवलां मेलजों लाफानानै दिनैनिफ्राय जागायनानै जोंनि जेसेबांखिनि हाबाफारिफोर दङ बेवहाय जाहाथे जोंनि फरायसाफोरा आरो रायजोजों सोमोन्दो थानाय जेसेबांखिनि हाबाफारिफोर दङ बेवहाय बारग' फरायसा आरो रायजोफोरा फैनानै जाहाथे जोंखौ लैहोर लैहोर हेफाजाब होफैयो जोंनि बे जायख्लं फेस्टिभेल खुंनायखौ जाहाथे जाफुंसार खालामो आं बिनि थाखाय गासैनिसिमबो खर' गंग्लायै खुलुमनाय बावहरबाय गोजोन्थों